हेलौ लोगोफोर खुलुमबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय जाय बिथांमोनहा दासिमबो आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामाखै फल' खालामनानै होदो। दिनैहाय आङो माने बिराद गोबावनि उनावसो भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। ओमफ्राय बे भिडिअआ जाहैबाय आङो 4 मास 5 मासनि सिगाङावनो लानानै दोननाय आरोना नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै। ओमफ्राय आङो बिदि इदिट खालामनाय जायाखैमोन। ओमफ्राय सानबाय आं दिनैहाय नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय बे भिडिअआ जाहैबाय आं थांदोंमोन गलाघाटआव आरोना। जोंहा आइ बिखुनजो लोमजाबाय थानाय समावहाय आङो गलाघाटआव जों हासबेन्ड ओमफ्राय बाजै ओमफ्राय आब' जोङो ज' लोगो नांनानै माने गलाघाटआव थांदोंमोन आरोना। ओमफ्राय खामानियाथ' जोंहानिसो मुलि लायनायनि। ओमफ्राय आब' आरो बाजै बिसोरखौ लांफाबाय आरोना गारिया ओरैनो खालि खालि जागोन होननानै। ओमफ्राय जोङो थांगासिनो दङ। ओमफ्राय आंथ' टेन्ट' थाङो नालाय अबेनिफ्राय मा जायगा मोन्दों जेबो मिथिया उन्दुलांनानैसो थाङो आङो। बिदि जायगाफोरखौ आं नायलांनोनो हाया आरोना। खर'आ बारा मोजां मोना। बिदिनो आं मुलि जानानैसो थाङो गोजानाव थांबा। होमबाबो माने खर' हायाबाबो बिदि थांनो लुगैयो आरोना बेरायनो लुगैयो। ओमफ्राय मुलि जानानैसो थाङो आं बिदिनो। ओमफ्राय अबेसिम मोनखो आं मिथिला आरोना। ओमफ्राय जोंहा आइ बिखुनजोआ बेमार जाबाय थादोंमोन आरोना। आथिं फारसे आखाइ फारसे माने पेरालाइस बायदि जानानै थादोंमोन। ओमफ्राय मानसियाबो बुरि खाथारबाय आरोना बैसो जाखाबाय मालाय गावनि दिन फैखाबाय। ओंखायनो माने मुलिया खामानि होआसै आरोना। अब्लाबो जोङो हामबायबायगोन नामा होननानै मुलिखौ लायनो थांदोंमोन आरो। गलाघाटआव मा जायगा आं बांद्राय मोजां मिथिला दे। आं गोबावबो जाबायना थांनाया। ओमफ्राय एसे थाब इदिट खालामबासो आं एसे अबेसिम मोनखो अबेसिम मा जायगा एसे मिथिगौमोन आङो दिनैहाय। बिराद गोबावनि उनावसो इदिट खालामनायखाय आं गोसोआव गैला आरो। ओमफ्राय नै जोङो थाङै थाङै मोनफैबाय आरोना नैबेखिनियावनो जायगाया बेवहायनो आरो। ओमफ्राय पेरालाइसनि मुलि होयो होननायखाय थांदों आरोना। जों बिदिनो इउटुबाव नुनानै थांदों आरोना। जोङो बिदि आवगायाव नुखांनाय थांखानाय बिदिबो नङा आरोना। जोङो फार्स्ट टाइम थांदों। ओमफ्राय नै बिजा सिलायाव मुलि लामनानै दोनदों आरोना। मुलिखौ खानानै फोराननानै दोनदों आरोना। नैबे जा बक्स बायदि बानायनानै बैसां बायदि बानायनानै आरोना। ओमफ्राय बियो गावनि न'आवनो माने चेम्बार बायदि बानायनानै लादों आरोना। ओमफ्राय बिजा बेनार बानायनानै दोनदों नै साबा स्नेक होनो आरोना। मुलिनि नामखौ साबा स्नेक ग्रास ना मा होनो आरोना। ओमफ्राय बे मुलिखौनो माने बिराद बुरजा बेमारनि थाखाय हामो होनदों आरोना बे मोनसे मुलिखौनो। ओंखायनो जोङो आइनि आखाइ आथिं पेरालाइस जानाया हामगोन खोमा होननानै थांदोंमोन आरोना। ओमफ्राय जों मोनहैनानै नेनानै दं। ओमफ्राय माखासे पेसेन्टफोरबो दं आरोना। ओमफ्राय बिसोर माने सुगार पेसेन्टमोन आरोना। ओमफ्राय बिसिना माने बुहुद नर्मेल फैदोंनो हामदोंनो आरोना मुलिखौ जानानै आरोना। ओमफ्राय जोङो दसे जिरायबाय। बे आवगाय फैनाय माने पेसेन्टफोरा हाबग्रोनानै दं आरोना। ओमफ्राय जोङो दसे जिरायबाय। ओमफ्राय थान्दा माने गरम दिनमोन आरोना बे समाव जों थांनाय समाव। ओमफ्रायहायनो जों मुलिखौ लानानै जानो ओंखारबोबाय हाजोबो आरोना। आं फट' सथ' आजिखालि लाबाय जेबो बे बासिनो हाया जाजोबो आं। मानसिजों आरोना। ओमफ्राय मुलिखौ लाखांनानै फैनानै जों मोनसे दाबायाव हाबबाय आरोना ओंखाम जानो होननानै। ओमफ्राय बे दाबायावहाय माने दुब्लि सेराव आरोना दाबाया। ओमफ्राय बिदि डाबल बेरा हाफ आरोना। ओमफ्रायहाय जिगाबनि न' आरोना। जिगाब माने थुरिनि आरो। ओमफ्राय जायगाया माने सिङा ओरैबायदि गुवार आरोना। बिराद बुरजा टेबोल आरोना। बिराद बुरजा मानसि हाबनानै जानो हायो आरोना। ओमफ्रायहाय दुब्लि सेर नालाय ओरैबायदि थान्दा बार फैयोना। ओरैबायदि मोजां माने गुसु जायगाफोराबो साफा। ओमफ्राय होग्राफोराबो गासिबो बर'लायनो मा होनो हिन्जाव मानसि गोजा आरोना। ओमफ्राय जोंना नै ओंखामा सौफैबाय। जोङो ओमफ्राय मा होनो अमा बेदरखौनो लाबाय आरोना। अमा बेदरखौनो मोजां मोनो नालाय। ओमफ्राय प्लेटसे दाउ लादोंमोन नामाथाय बावलायलांबायहाय आङो। गोबाव जादों नालाय भिडिअ'आ। ओमफ्राय जोङो जाखांनानै फैनानै ओमफ्रायहाय ससे लामायाव माने गरम पानि होननाय जायगा मोनसे दं आरोना। बेवहाय जोङो हाबनोसै होननानै हाबबाय आरोना। ओमफ्राय बिराद सान्दुं गोसा आरोना। अब्लाबो जोङो फैबाय थानाय जाया। फैनायावनो लामा सेरावखा नालाय हाबखानोसै होननानै हाबनाय जाबाय आरोना। ओमफ्राय बिराद सान्दुं बिदिनो 12ता 1तासोमोन नामाथाय ना 2ता 1तामोन खोमा बिदि आरोना। बिराद सान्दुं गरम अब्लाबो हाबबाय आरोना जोङो। ओमफ्राय ओरैनोथ' मा होनो टिकेट लायो आरोना। माने 20 ताका लायो नामाथाय सासेयाव। ओमफ्राय जोङो डिपार्टमेन्टनि मानसि होननानै रायलायनानै माने जोंखौ टिकेट लायासै आरोना। जों साब्रै
साब्रैया हाब्बाय आरोना सान्दुं गोसाबाबो एसे नायलांनोसै होननानै ओरैबायदि सान्दुं थिं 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 थिंखा आरोना 12ता 1ता ओमफ्राय जायगाफोरालाय क्लिन मोजां आरोना मा होनो साफा साफा माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि आरोना एकदम सान्दुं गोसाबाबो उपाय गैया हाबनानै लाबायना दसे नायलांसै होननानै ओमफ्रायहाय मा होनो बेजा हाबनानै दालां दं आरोना ससे ओमफ्राय दैया बोरैबा एकदम ओरै गुल टाइपनि आरोना ओमफ्राय गेजेराव बे गरम पानिया गेजेराव दं आरोना गुल गिदिंनानै फैनाय आरोना दैया ओमफ्राय बेवहाय दालां मोनसे दङ नै बारा गोलाव नङा आरोना गुसुं दालां आरो ओमफ्राय बाजैखौ एसे भिडिअ लाहोबाय आरोना आङो सान्दुं गोसाजों बारा भिडिअबो लानो हायासै आरोना ओमफ्राय जायगाफ्रा ओरैबायदि साफा ओमफ्राय मा होनो बिदिनो 3ता 4ताबा बिराद मानसि जायो खोमा आरोना माने जायगाफ्रा बेरायनो मोजां आरोना 3ता 4ताबा माने मोनाब्लि दाथ' सान्दुं गोसा नालाय ओमफ्राय बेवहाय लिरनाय दं नै आइ लाभ गरम पानि लिरनाय दं आरोना ओमफ्राय आं आवगाय सिख्लायावबो हाबनो मोनखांबाय आरोना बे समावबो आङो माने गोबायै अबस्था गैया माने जायगा नायनो हाया आङो बेबायदि आरोना ओमफ्राय एसे फट' लाबाय ओमफ्राय फट'आबो मोजां जाखाया सान्दुं गोसा नालाय सान्दुं गोसायावलाय हयथ' मोजां फट' जानोना ओमफ्रायहाय बाजैमोनखौबो एसे साफायबाय आंबो एसे साफायजाबाय ओमफ्राय आं भिडिअखौ एसे लालायबाय बिसोर थाबायगासिनो दं गरमजोंनो माने सान्दुङा माने नायनोनो हायि बायदि आरोना ओमफ्राय जोङो बै सिंथिं थांसै आरोना मेन जायगायावहाय नैबेयावहायथ' लामानि दालांसै नालाय मेन जायगायावहाय माने हाबलांगासिनो दं आरो जोङो ओमफ्राय बे मेन जायगायावहाय ओरै बाउन्ड्रि बारनानैमोन नामाथाय हेंगिं ब्रिज दं आरोना ससे बांद्राय गोलाव नङा बिथिंबो गामि दं नामाथाय ओमफ्राय गेजेरजों ओरै गुल दैया गिदिंनाय आरोना जाम्फै बायदि दैमा बायदि फिसा आरोना बारा गिदिर नङा ओमफ्राय बिनि गेजेरावसो बे जायगाया दं आरोना जों दा हाबबाय थानाय जायगाया आरोना ओमफ्राय नैबेयावहाय गुसु जायगा आरोना बेवहाय सायख्लुम दङ एसे बेयाव दसे थाबाय जोङो ओमफ्राय दंफां थानाय जायगायाव सायख्लुम जायो 12ता 1ता नालाय ओमफ्राय जायगायाथ' नै क्लिन साफा मोजाङानो ओमफ्राय जों मेन जायगायाव हाबहैगोन आरोना दा मा होनो बे जि जायगायाव गरम थाबाय थायो दैया बे जायगायाव थांगासिनो दं आरोना ओमफ्राय जों आवगायहाय हाबदोंबाबो नैबे सिङाव हाबाखै आरोना आं सिख्ला समाव फैनाय समाव जों बेलेगाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय ओरैनो हाबदों ओमफ्राय बे मेन जायगानि बे जायगाखौ नायाखै आरोना जोङो मेन जायगायालाय बेसो गरम दै थायो होननाया बेसो आरोना आं सानदोंमोन माने गुतै जेरावबो दै थायो बेयाव माने बेनो माने गुदुंजोबमोन नामा नङा खिन्थु नैबे दलरसे जायगायाल' आरोना वाल खालामनानै वाल बाउन्ड्रि होनानै दोनदों आरोना दैया हारसिंनो ग्लाब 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 गोदौओ आरो एकदमबारे अबेबा जायगा गोदौखाङो आरोना ओमफ्राय दैया साफाथार आरोना गोजों सिङाव मा दङ माने नुजोबो आरोना ओमफ्राय बिदिनो बयबो फैसा खुस्रा होनानै खुलुमो आरोना ओमफ्राय फैसाफोरखौबो नुयो आरो स्रां स्रां दै नालाय ओमफ्राय बिराद मोजां बाउन्ड्रि वाल होनानै दोनदों आरोना ओमफ्राय साइडआव नै बिदि थाबायनो जायगाबो दङ ओमफ्राय जिरायनानैबो नायनो हायो आरोना एकदम बोरैबा मोनसे ग्लब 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 गुदुङो आरो माबा गोदौओ आरोना ओमफ्राय दांनाय नायदोंमोन आङो दैयाबो गरम आरो माने थान्दा दिनबाबो बिदिनो गरम थायो आरोना दैया थान्दा दिनबाबो गरम दिनबाबो जेनेबा गरम दिनाव सान्दुंजों एसे गरम जागोन होननो हायो आरोना खिन्थु थान्दा दिनावबो गरम आरोना बे दैया ओमफ्राय नै दलरसे जायगा माने गोदौगासिनो दं आरो माने हारसिंनो ग्लाब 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 नायदो लोगोफोर नै आसुरित ना बेवहायथ' ना सा जेबोथ' थानो हाखानाय नङा खोमा दै गरम नालाय जेबो गैया नै हारसिंनो बिदिनो ग्लाब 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 गोदौओ आरोना खना खना जायगा गोदौओ आरोना मोनसे जायगायावल' गोदौआ बेवहाय माने बांसिन गिदिर जों थांनाय साइडथिंहाय माने बांसिन ग्लाब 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 गोदौदों नै देन्जार आरोना दैयानो हारसिं गोदौबाय थानाय ओरैबायदि साफा आरो दैयाबो आसुरित मोनगोन आरोना गरम दै ओमफ्राय बे जायगाया फरेस्ट डिपार्टमेन्टनि आरोना ओमफ्राय बोजोंनिफ्रायबो बेखौ नायनो फैयो आरोना गोजान जायगानिफ्रायबो ओमफ्राय जों बिदि गथ'फोरखौबो लांफानाय जायाखैमोन आरो
माने गथ'फोर गैयाबा खालि मोनो आरोना। गथ'फोरजों ज' बेरायो नालाय फिसाफोरजों। ओमफ्राय जोंथ' दा बेवहाय बेरायनो होननानै थाङाखैमोन आरोना। मा होनो आइ बिखुनजोनि थाखायसो मुलि लायनो होननानै थांदोंमोन। बेवहायनो माने जोङो एसे हाबनोसै होननानै हाबनाय जादों आरोना। ओमफ्राय गथ'फ्राबो नायनो लुगैयो। देनां मालाबा गथ'फोरखौ लाबोफिननोसै होननानै सानबाय आरोना। बिदिनो जोंथ' बारा गोबाव टाइमबो गैया आरोना। दसेल' माने मुलि लायनायावसो एसे हाबलांसै होननानै। ओमफ्राय आसुरित मोनखायो नै दैयानो गोदौबाय थायो नायबाय थानो लुगैयो आरोना। जेबो गैया स्रांसो माने सिंनि हाखौबो नुलाय लायो आरोना। बिदिनो स्रांआवनो बिदि अबेनिफ्राय गोदौबोयो मिथिला आरो। नायलाय देनजार मोजां गोदौखायो। ओमफ्रायहाय नै हेंगिं ब्रिजआ बिथिंजायनो आरोना। ओमफ्राय नैबे जा राउन्ड माने दै दङ जे बेनो आरो दैया गुल आरोना। बेनि गेजेरावहाय नैबे दङ आरोना। ओमफ्राय आसुरितसो दैया सेर ओमफ्राय जायगाया गेजेराव ना मारै ओमफ्राय नैबे हेंगिं ब्रिज बारनायथिंजायबो माने गामिफोर दं खोमा आरोना। बिथिं फैनो हायो आरो। ओमफ्राय दसे हेंगिं ब्रिजाव गाखोदों आरोना आङो। ओमफ्राय बारा गोलाव गाखोनो हाया आङो एसे गिनाय मोनो। ओमफ्राय नै बिथिं बाउन्ड्रि बे साइडथिं बेरायनो हायो आरोना। नै जायगा दङ बेरायनो थाखाय। साइडआव जायगा दङ। ओमफ्राय आरो बेनि साइडआव दै दङ। ओमफ्राय बे गेजेरावहाय दै दं आरोना। बे गरम पानिया गेजेराव थाबाय। ओमफ्राय साइडआवहाय दै दङ। बेरायनो जायगा दङ। ओमफ्रायहाय साइडआव दै दङ आरोना बाउन्ड्रि बायदि। ओमफ्रायहाय नै हेंगिं ब्रिजाव दसे माने रिल्स बानायनो होननानै बानायबाय आङो। ओमफ्राय बिराद गोबाव जानायखाय होनो होननानै थाबाय थादोंमोन आरोना आं बे भिडिअ'आवहाय। ओमफ्राय होनो होननानै लाखाबाय जेथिया होननानै माने भिडिअ'खौ होनाय जाबाय आरोना। ओरैनो ससे थाबायनानै रिल्स बानायबाय आरोना। आं बारा गोलाव थांनो हाया एसे गिनाय मोनो आङो बिदि हेंगिं ब्रिजफोराव थाबायनो थाखाय। ओरैनो माने सक रिल्स बानायनो। आंना बोराया केमेरा हमनानै होदों आरोना। केमेरा हमनोथ' रावबो गैया बोराय हमाबा। ओमफ्राय बोराया हमनो बाबाथाय ओरैनो हारसिं एसे एनै लालाबायो। रिल्स बानायनोथ' हारसिं जायाना। ओंखायनो माने बोरायखौ जेने थेने भिडिअ हमहोबाय। ओमफ्रायहाय सबबोथ' भिडिअ हमनो रोङाना। ओमफ्राय नै बोरायाबो ससे थाबायनायदों आरोना ब्रिजाव। ओमफ्राय फंबाय सासे दङ बेबो थाबायदों। ओमफ्राय बेबो भिडिअ बानायगासिनो दं आरोना। बिस्राजों नै थांदों मालाय ससे। ओमफ्राय आंथ' बांद्राय थाङाखै ससेल' थांदों। ओमफ्राय बे जानै बाउन्ड्रि जा गासिबो सान्दुं गोसाजों माने सासेबो मानसि गैया आरोना। लांदां जानानै दङ। ओमफ्राय दसे नायनानै साथामजों फट' लानो थालायबाय आरोना। आब' बाजै आं दसे फट' लानानै थांफिनसै होननानै गिदिंबायानो आरोना जोङो। थानो हाला सान्दुंजों। ओमफ्राय ओंखाम जानानै फैनाय ना एसे थाबायनोबो बाबाय गरमावहाय। जों थांफिनो होननानै गिदिंबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोरजों गरम पानिनिफ्राय गाखोफिनबाय आरोना। गारियाव गाखोनाय समाव जों ससे फैनायनि उनावहाय नै लामायावहाय बाबा ओंखारनानै दंमोन आरोना। ओमफ्राय आं बेबायदि लोगो मोनबाथाय माने एसे गिनाय मोनो आरोना। जों बयबो एसे माने सिगाङाव गारि मोननै मोनथामसो दं आरोना। बिसोर लाखिनानै दङ माने लामा होगासिनो दं आरोना बिसोरनो थांनो थाखाय। ओमफ्राय बिसोर दसे देरि जाबाय जों बेवहायनो माने मा होनो बिसोरबो माने थाब थाङा आरोना गावसिनि गोसो मथेसो आरो। ओमफ्राय बिदिनो सिगाङाव थानायफोरा माने एसे होगासिनो दं आरोना दाब्रायगासिनो दं। ओमफ्राय बिदिनो दसेनि उनाव थांबाय आरो। ओमफ्राय नै जों फैनानै ओरैबायदि मोजां माने नै जोमैफोरखौ ओरैबायदि मोजां नुयो आरोना जों फैगासिनो दं। ओमफ्राय भिडिअखौ आं बांद्राय गोलाव बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय। बाय बाय।